हेलो लोगोफोर दिनै गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार पीएम किसाननि लेटेस्ट आपडेट लाना फैदों दै लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर बे समावहाय जायफ्रानाखि पीएम किसाननि फैसाखौ रानिं इनस्टलमेन्टफोरखौ नोंथांमोना जुदि 16, 17, 18 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना जुदि जेबो प्रब्लेम गैयालाबानो नोंथांमोना मोनबोदोंब्ला दायो नोंथांमोना मोनसे खामानिखौ मावनानै लानांगोन। अब्लासो दायो जे पीएम किसाननि जेन 19थि किस्ति बा 19 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना मोननो हागोन। आरो लोगोसे जायफ्रानाखि सिगांहाय इनस्टलमेन्टनि फैसाफोरखौ मोनबोदोंमोन नाथाय गेजेर खन्द'आव मोनसे मोननै मोनथामसो जे इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोनाखिसै ड्रप जाबाय। दायो नोंथांमोना बे समावहाय मोनसे खामानिखौ मावनानै लायोब्लानो नोंथांमोना बे ड्रप थानायनि फैसा लोगोसे दायो मोननो गोनां 19थि किस्ति बा 19 इनस्टलमेन्टनि फैसाखौ खेबसेनो नोंथांमोना जयै गोबांथार रांखौ नोंथांमोना मोननो हागोन लोगोफोर। आरो बेजों लोगोसे जायफ्रानाखि गोदानै एप्लाइ खालामनानै दङ नोंथांमोनाबो मोनसे खामानिखौ मावथारनांगोन दै लोगोफोर। अब्लासो नोंथांमोना जे दायो फार्स्ट टाइम 19थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन। दा नोंथांमोना मा खालामनांगोन बिनि सिगां दायो आं फैसा मोननायनि डेटखौ खोन्थाहरनो हास्थायदों। लोगोफोर दायो बे समावहाय जे 18थि इनस्टलमेन्टखौ बिथांमोना माब्ला सोना हरदोंमोन होनदों नोंथांमोनाबो नायनो हागोन। जे 18 इनस्टलमेन्ट अफ पीएम किसान योजना अन 5 अक्ट'बर 2024 माने 5 तारिख अक्ट'बराव जे पीएम किसाननि फैसाखौ बिथांमोना सोना होदोंमोन। दा पीएम किसाननि फैसाखौहाय मास मोनब्रैजों खेबसे बिथांमोना 2000 राङैहाय सोना होयो नालाय दायो नोंथांमोना बेखौ साननो हागोन। दायो अक्ट'बर, नभेम्बर, डिसेम्बर, जानुवारि जुदि अक्ट'बरखौ लायाबा नभेम्बरनिफ्राय सानदो नभेम्बर, डिसेम्बर, जानुवारि, फेब्रुवारि थारमाने जानुवारि आरो फेब्रुवारि बे मास मोननैनि गेजेरावनो नोंथांमोना नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। जुदि जानुवारियाव सोयोब्ला जानुवारिनि 20 तारिख बा 20नि उनावहाय बिथांमोना सोगोन लास्ट उइकआवहाय। आरो जुदि फेब्रुवारिसिम थाङोबा फेब्रुवारियावसो सोयोब्ला नोंथांमोना बे 19थि किस्तिनि फैसाखौ फेब्रुवारिनि फार्स्ट उइक नङाबा सेकेन्ड उइक माने 15 तारिखनि सिगां नोंथांमोना मोननो हागोन दै। मानो होननानै बुङोबा मास मोनब्रैजों खेबसे सोखायो नालाय। दा लोगोफोर बे 19थि किस्तिनि फैसाखौ मोननो थाखाय मावनांगौ खामानिया जाहैबाय नोंथांमोना जुदि जायफ्रानाखि रानिं मोनबोबाय थादों बा साफ्रोमबो नैबे वेबसाइटनि लिंकआव फैनानैहाय आरो बे वेबसाइटनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना चेक खालामनो हागोन। लोगोफोर नोंथांमोना बेवहाय फैनाय लोगो लोगो बे पेजआव हाबफैगोन आरो बे पेजआवहाय नोंथांमोना नैबे गाहायाव नुदों नैबे नो योर स्टेटास नोंथांमोना नोंथांनि स्टेटासखौ नायथारनांगोन दै। नोंथांनि स्टेटासा माबायदि जानानै दं फेल जानानै दं बा माबा मोनसे प्रब्लेमफोर थायो नालाय नोंथांमोना जुदि गासिबो अकेबासो जे 19थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन। जुदि नोंथांमोना सानोब्ला आंहा सिगांनिफ्राय मोनबोबाय थागासिनो दंखायो जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना बेबायदि सानदोंबा बियो रं दै नोंथांमोना। नङाबा मानो होनना बुङोब्ला माब्लाबानि समावहाय हारसिङैनो बे बायदिसिना एफटिअ बा लेन्ड सिडिं केवाइसि बियो न' बा रेजेक्ट जायो दै। बेनि थाखायनो चेक खालामबाय थानांगौ नोंथांमोना। मानो होनना बुङोबा थांनाय 18 इनस्टलमेन्टआव गोबां मानसिया बेबायदि खामानिखौ मावनानै लायैनि थाखायनो मोननो हायाखै दै 2000 रांखौहाय। बिनि थाखायनो नोंथांमोना दायो 19थि किस्तिखौ मोननो थाखाय बे खामानिखौ मावनानै लाथार। बे नो योर स्टेटासआव फैनाय लोगो लोगो बा क्लिक खालामनाय लोगो लोगो बेवहाय बेबायदि पेज श' जागोन। बेवहाय नोंथांनि जे रेजिस्ट्रेसन नाम्बार बेखौ होदो बेयाव गेट अटिपिआव होनानैहाय नोंथांमोना नायनो हागोन। आरो नङाब्ला नोंथांमोना जुदि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथांमोना गोसोआव गैलाबा बा कपि खालामनानै दोननो रोङाखैब्ला नैबे गोजौआवहाय नो योर रेजिस्ट्रेसन नाम्बार होनाय दं बेवहाय क्लिक खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन। दायो आं बेयाव क्लिक खालामनि। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबेवहाय नोंथांनि जे मबाइल नाम्बार बिबाय रेजिस्टार मबाइल नाम्बार आरो नैबे केपचा क'डखौ बेयाव होदो गेट अटिपि होदो। आरो दि नोंथांमोना मबाइल नाम्बारा माबेखौ होआमोन बेखौबो गोसोआव गैलाबा नोंथांमोना नैबेवहाय क्लिक खालामदो आधार नाम्बारावहाय। बे आधार नाम्बारावहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि आधार कार्डखौ बेयाव होदो नैबे केपचाखौ बेयाव होदो नैबे गेट अटिपि होदो। बेयाव होनाय लोगो लोगो नोंथांनि गासैबो डिटेल्सआ श' जाजोबगोन दै। नोंथांनि जे पार्सनेल इनफरमेसन बेवहाय नोंथांनि गासिबो डिटेल्सआ बेवहाय श' जाजोबगोन लोगोफोर। बेनिफ्राय गाहायाव नोंथांमोना नायनो हादों नैबाव एलिजिबिलिटि स्टेटास बेवहाय नैबावहाय मोनथाम जे लेन्ड सिडिं बेबो येस, इकेवाइसि स्टेटास बेबो येस, आधार बेंक एकाउन्ट सेडिं स्टेटास बेबो येस। बे मोनथामबो येस जानांगोन दै। बे मोनथामबो येस जादोंना जायाखै नोंथांमोना बेबायदिनो चेक खालामनानै नायबानो जाबाय। अब्लासो नोंथांमोना
जे बे PM किसाननि 19थि किस्तिनि फैसा नोंथांमोना बेखौ मोननो हागोन। दा नोंथांमोना साननो हागौ गोबाङानो आंहा सिगांनिफ्रायनो मोनबोबाय थाखादों दायो 19थि किस्तिखौबो मोनखागोन बेबायदि साननो हागौ, नाथाय माखासे प्रब्लेमफोरनि थाखाय बेयो मालाबा न'बो जानानै थायो दै, बेनि थाखाय मोननो हाया। सिगांहाय मोनदोंमोन नाथाय आङो दायो मानो ड्रप जाखो बेबायदि जानानै फैयो। बेनिखायनो नोंथांमोना चेक खालामदो। आरो गाहायावहाय नैबेवहाय FTO प्रसिड बेबो येस जानानै थानांगोन। जुदि नोंथांमोना नैबेवहाय मोनसे मोननै मोनथाम बे मोनथामबो जुदि येस जानानै दङब्लासो नोंथांमोना दायो नैबे FTO प्रसिडआ बेबो येस जागोन। बे मोनथामा येस जादोंब्लासो बा येस जानानै दङब्लासो नैबे FTO प्रसिडआबो येस जागोन। जुदि बे FTO प्रसिडआ येसब्ला नोंथांमोना 100% नोंथांमोना जे 19थि किस्तिनि फैसा बेखौ मोननो थांगासिनो दङ। आरो लोगोफोर मोनसे खोथाबाव, माखासे समावहाय माब्लाबानि समावहाय बे गासिबो येस जाजोबनायब्लाबो FTO प्रसिडआबो येस जाखानायब्लाबो फैसाखौ मोननो हानाय नङा। बे मोनसेनि माबायावहाय खामानियावहाय बेनो जाहैबाय नोंथांनि एकाउन्टआ KYC जानानै दङ ना मा बेखौ नोंथाङा चेक खालामनांगोन। दायो लोगोफोर जोंथ' मिथिखायो एकाउन्टआ माब्लाबा KYC जाखायो। नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय नोंथांनि एकाउन्टखौ माबेखौ होआ। गोबाङानो जे PM किसानावहाय जे पस्ट अफिसनि एकाउन्टखौनो होखायो नालाय, नोंथांमोना बेखौबो चेक खालामनानै नायनांगोन। दानो जानुवारि 15 तारिखनि सिगांनो नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै लानांगोन दै। नोंथांमोना चेक खालामदो। जुदि नोंथांमोना एकाउन्टआ जे पस्ट अफिसनि बे एकाउन्टआ जुदि KYC जादोंब्ला नोंथांमोनाथ' फैसाखौ मोननो हाखानाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना दानो जानुवारि 15 तारिखनि सिगां जे नोंथांनि एकाउन्टखौ KYC होदो। आरो जुदि नोंथांना SBI बा माबा मोनसे एकाउन्टबाबो नोंथांमोना चेक खालामनानै नोंथांमोना KYC होबानो जाबाय। आरो आधार कार्ड लिंक थानाय बेथ' मास्टखा, मेन्डेटरिखा, एकाउन्टजोंहाय आधार कार्डआ लिंक थानाय जाखानांगोन। आरो लोगोफोर जायफ्रानाखि सिगांहाय मोनदोंमोन नाथाय गेजेर खन्द'आव ड्रप जानानै दासिमबो मोनाखै, नोंथांमोननि मावनो गोनां खामानियाबो बेनो। नोंथांमोना नैबे लेन्ड सिडिं बेबो येस जानांगोन। KYC आं गासिबो खोन्थाजोबखाबाय, बे गासैबो येस जाजोबनांगोन दै, अब्लासो नोंथांमोना मोननो हागोन। जुदि नोंथांमोना बियो येस गैयाबा नोंथांमोना मा मावनांगोन? नोंथांमोना KYC होनांगोन। दा नोंथांमोना KYC होनो थाखाय नोंथांमोना बे PM किसाननि अफिसियेल वेबसाइटआवनो फैनानैहाय नोंथांमोना KYC होनो थाखाय बे PM किसाननि अफिसियेल वेबसाइटआवनो नैबेवहाय नुदोंना KYC होनाय, बेवहाय क्लिक खालामनांगोन। बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबेवहाय नुदों नोंथांमोना OTP बेस KYC, बेवहाय आधार नाम्बार होनाय दङ। बे नोंथांनि आधार कार्ड नाम्बारखौ बेयाव होनांगोन आरो नैबेयाव सार्च बाटनाव क्लिक खालामनांगोन। नायनो हादों बेवहाय जे PM किसाननि जे नैबेवहाय KYC इज अलरेडि डान। जुदि नोंथांमोना बेबायदि देखायदोंब्लासो नोंथांमोना KYC आ डान दै। जुदि नोंथांमोना बेबायदि डान देखायाखै अब्ला नोंथांमोना KYC होथारनांगोन। नोंथांमोना बेयावहाय जुदि क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनाव आधार कार्ड नाम्बार बिगोन। आधार कार्ड नाम्बार बिनाय लोगो लोगो नोंथांमोना जुदि साबमिटआव बा सार्च बाटनाव क्लिक खालामो अब्ला नोंथांनियाव मोनसे रेजिस्टार नाम्बाराव OTP थांगोन आरो बे OTPखौ नोंथांमोना होनानै नोंथांनि जे KYC बेखौ खालामनानै लानो हागोन दै। आरो जुदि नोंथांमोना बेबायदि खालामनो बा OTP हाबाखैब्ला, OTP फैयाब्ला नोंथांमोना जे CSC सेन्टार थायोना, बे नोंथांमोना बबे जायगायावहाय थांनानै जे PM किसानखौ एप्लाइ खालामा बिनि CSC सेन्टार थायो, बे CSC सेन्टाराव थांनानैहाय नोंथांमोना बे KYC खौ नोंथांमोना हैबानो जाबाय लोगोफोर। अब्लानो नोंथांमोना जे PM किसान बा 19 इनस्टलमेन्टनि फैसा बेखौ नोंथांमोना मोननो हागोन। आरो लोगोफोर जायफ्रानाखि गोदानै एप्लाइ खालामदों नोंथांमोनाबो जुदि एप्लाइ खालामनानैहाय ओरैनो दोनदोंब्ला नोंथांमोना मोननो हानाय नङा जे। नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनानैहाय बे मोनसे एप्लाइ खालामखांनायनि उनाव एक्न'लेजमेन्ट बा एनेक्सार 1 ना बोरैबा बेबायदि मोनसे फर्म मोनो, नोंथांमोना बे फर्मावहाय फिलआप खालामनानैहाय बा बे नोंथांनि एप्लाइ खालामनाय जे हार्ड कपि बेखौ नोंथांमोना डिस्ट्रिक्ट जे अफिसावहाय बा एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थांनानैहाय साबमिट खालामहैनांगोन दै। अब्लासो नोंथांमोना बे 19थि किस्ति बा नोंथांमोना मोननो गोनां फार्स्ट जे 2000 रां बेखौ नोंथांमोना मोननो हागोन। आरो बेनिफ्राय नोंथांमोना जुदि गोदान एप्लाइ खालामनायफ्रा बेखौ हैखांनायनि उनावबो नोंथांमोना KYC होथारनांगोन। आं दहाय जेरैबायदि खोन्थाबाय नोंथांमोना बेबायदिनो नोंथांमोना KYC होनांगोन। नोंथांनि आधार कार्ड बेस OTP बेस नोंथांमोनाबो होनो हागोन, बिदिबो होनो हागोन। आरो नङाब्ला बे CSC सेन्टाराव थांनानै नोंथांमोना जे KYC बेखौ होनानै लाबानो जाबाय। आरो बेनिफ्राय साफ्रोमबो जे नोंथांनि एकाउन्टआ KYC जानानै थायो आरो सोरनियाबा ब्लक जानानै थायो आरो नोंथांमोननि एकाउन्टआ आधार कार्डजों लिंक दंना गैया बेखौ नायथारनांगोन। ब्लक आरो आधार कार्डजों लिंक गैयाब्ला नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा। बेनिखायनो दानो नोंथांमोना जानुवारि 15 तारिखनि सिगांनो KYC दङ ना मा बेखौ नोंथांमोना चेक खालामनानै
KYC जाना दङब्ला KYC होदो जुदि गासिबो कमप्लिट जाजोब्बायब्ला नोंथांमोना खाथां 100% नोंथांमोना जानुवारि लास्ट उइक नङाबा फेब्रुवारिनि फार्स्ट सेकेन्ड उइकआव नोंथांमोना 2000 रां बा 19 बा 19 इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोंथांमोना 100% नोंथांमोना मोननो थांगासिनो दं लोगोफोर अब्ला नोंथांमोना बेबायदिनो मावबानो जाबाय आरो नोंथांनि लोगोफोरनो बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालामना होदो जेन' बिथांमोनाबो मिथिनानै गाव गावनि मावनो गोनां खामानिफोरखौ मावनानै लानो हायो आरो 19 किस्तिनि फैसाखौ जों बर'फ्रा गासैबो मोननो हानायफोर बायदि लोगोफोर अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो आरो जायफोरनाखि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना बे बड' मिक्सार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेन' बेबायदिनो बर' रावजों लेटेस्ट आङो भिडिअ लाना फैयोबा नोंथांमोना जेन' सिगांनो मोननो हायो अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।